आसामनि गोबां गोदोर गोदोर अफिसारफोरा मानो इमान घुसखुर जायो, माने इमान मानो थाखा जायो, मा कारननि थाखाय ना? बियो सोरबा एसिएस अफिसारानो जाया मानो, सोरबा IAS अफिसारानो जाया मानो, सोरबा फरेस्ट रेन्जार अफिसारानो जाया मानो, बिथांमोना साख्रियाव जइन जाखांनायनि उनावनो 2 बोसोर 3 बोसोरनि उनावनो बे दुइ नम्बरि भाबै थाखा जानायाव थारमाने जरित' जायो। इसोरो जेमान गोदोर गोदोर अफिसारा मानो, नोंथांमोना निउसफोराव सम सम नुबाय थायो, उमुक एसिएस अफिसारा थाखा लानानै हमजादोंनो, नङा होमबा? उमुक IAS अफिसारा उमुक माने कराप्ट खालामदोनो, नङा होमबा? बेबायदि नोंथांमोना निउस नुबाय थायो। थिग बिदिनो दाख्लै बावैसो लखिमपुर जिल्लानि फरेस्ट रेन्जार अफिसार, बिथांनि मुङानो जाहैबाय शिबाशिस सान्दिल्य। बिथाङा 2020 सनाव फरेस्ट रेन्जार अफिसार हिसाबै साख्रियाव जइन जादोंमोन। आरो बेल' नङा, बिथाङा रेंक वान लाबोदोंमोन। एपिएससिजों खुंजानाय जि फरेस्ट डिपार्टमेन्टनि साख्रि फरेस्ट रेन्जार अफिसार, बेयाव बिथाङा रेंक वान लाबोनो हादोंमोन। आरो 2020 सनाव साख्रियाव जइन जाखांनायनि उनावनो दिनै 2026 सनाव बिथाङा 12,000 थाखा लानानै, नङा होमबा, घुस लानानै बिथाङा हमजादों। थारैनो बिसोरखौ सिस्टेमा बायध' खालामो नामा, माने घुस जानो थाखाय, थाखा जानो थाखाय? ना बिसोरो माने बे माने साख्रियाव जइन जाखांनायनि उनावनो धान्दा मारियो, माने दुइ नम्बरि भाबै आं बिराद खामायगोन, नङा होमबा? साख्रिनि दरमाया थोआ नामा बिसोर जे माने इमान घुस लायो? जिखुनु मायबा मोनसे खामानि मावनो थां नोङो बहाबा, नङा होमबा, अफिसारफोरा मानो इमान थाखा बियो हो? थ' मा कारननि थाखाय? ना सिस्टेमा थिनो बिसोरखौ, ना गावनो जानो ना जायो? थ' नोंथांमोना मा सानो, कमेन्ट सेक्सनाव जनायबानो जाबाय। दा बेल' नङा, नङा होमबा, बे 12,000 थाखाल' नङा, 12,000 थाखाल' लानाय नङा बियो, माने बिथांनि न'आव 5,60,000 थाखा मोननाय जादों, बेजों लोगोसे गोबां माबा माबि, नङा होमबा? बिदिनो नोंथांमोना मोनसे समाव माने थांनाय बोसोर ना सम सम बिदिनो निउसफोराव फैबाय थायो, माने केस सेस जानाय थायोथ'। नुपुर बरा एसिएस, नङा होमबा, सासे हिन्जावसा सार्कल अफिसार हिसाबै पस्टेड जादोंमोन आरो बिथाङा हमजादोंमोन बिदिनो घुस लानायनि नामाव, माने घुस लानानै हमजादोंमोन। आरो बिथांनि न'आव ना 2 क्रर, 2 क्रर ना 1 क्रर बिदिनो केस माने सिज खालामदोंमोन। बिदिनो खना बाना सिज खालामदो गुवाहाटिनि रेन्ट हाउस, माने गुवाहाटिनि जिथु गुवाहाटिनि न'आवबो आरो बरपेटानि न' भारा न', बे भारा न'आवबो बे नुपुर बरानिफ्राय गोबां बिदिनो क्रर क्रर थाखा खना बाना बिदिनो सिज खालामदोंमोन सरकारा, सिएम भिजिलेन्सआ। थ' नोंथांमोना बे निउसखौ हयथ' नुदों, नोंथांमोना बे सिख्लाखौबो सिनायो, निउसाव नुयो, नुदों जानांगौ। नुपुर बरा बिथांनि मुङा, सार्कल अफिसारमोन बिथाङा। आरो बेबायदिनो गोबां माने अफिसारफोरा, अखमनि जेमान जि गोदोर गोदोर अफिसारफोर दङ, बिसोरो मानो इमान घुसखुर जायो? थारमाने इमान थाखा मानो जासुला जायो? सिस्टेमा थिनमारो नामा बिसोरखौ? बे आंनि सोंलु। दा नोंथांमोना मा सानो, कमेन्ट सेक्सनाव जनायबानो जाबाय जे आसलते बे अफिसारफोरा मानि थाखाय इमान कराप्ट जायो, कमेन्ट सेक्सनाव जनायबानो।